आगैनिखौ। नों आखाइ सुनाय बायदि सुना होबाबो बिलिरनांगौ जायो। लखमनानै सुना लाखा। बिलिरनाबो जाबाय। आरो इखौ सुनांगौ अ। जाबाय जाबाय जाबाय, आखाइखौ बायसिना। आखाइखौ अ जाबाय दे। दानिया आइखौ दौदो बाबु। जाबाय दे। आइखौ दौदो दानिया। अ थाखोनखौ बायबोना ला अ अ। ए नों बाहेर बाहेर माबा। जाबाय दे। बेनि खुगा। जागोन दे, जानो हानाय जाखाबायना मानसिया बाहाय बुंनो दे माम मानसि नामा। जाबाय दे जाबाय। जाबाय दे। आयु। ओरैनो बाहाय बाहाय। दिनैसो। बाब। मा जाबाय आरो माथो जानो हायो जानो दे जाहामा नांथ'ना नागिरसै रे। नायगिरो जाना बायसो जिखुनु बुस्थुखौनो नुबा लुबा थाङो ना। माय। दे अबेखौनो हो माय। साबुसो दौना हो दैखौ, साबुसो दौना। ओरैनो बाहाय अ जाबाय दे। दे होदो दे जल्दि। दे। दे दे। गुदुङानो दा। दे आरो खामो दौना होदे। जाबाय दे नांला। नांला। देवलाय बाहायलाय। दानिया खुगाखौ सुना होदो बाहाय। आयु। दा खुगाखौ सुना हो। माबायदि जालांबाय। मन'नो हायाखै रोङाखै मन'सिगोन। दे आरो बिनि उनाव आरो ओइ मोनसे। जाबाय, जाबाय, जाबाय। बाहाय साव सुनाय रखम खामहोनानै। ओइ इखौ नांबावनो नागिरदों आरो। गय। गयखौ फाथिग्रोदो। ओरैनो दौथि दे आगै। ओरै होबानो जाबाय। दे। गुस्थियाव फोनांबानो जाबाय। गुस्थियाव। आगदाथिं आगदाथिं। बे आगदाथिं अ। दे आगै गुस्थियाव फोनांदो। दस्रा दे ओरैनो ओइ जास्रानोसो नागिरदों। ओइ बै खनसे। दैखौ ओरैनो बाहाय एरनाय रखम खालामना। मोनबासो जागोन आरो बे। मोनसेल' मोनसेल'। मोनसे। मोनसेल' ला अ दे सोबाय आरो। बे जागोन ना हाथाय एरनाय बायदि। हाथायाव खालामदो। थुफ्लंना हरगोन। जाबाय, आरो। जाबाय, जाबाय, जाबाय। दे। जाबाय दे। जाबाय। दे। जाबायना? बेयो जाथारा माबा रोंद्रायनाय जाबायना मानसिया। अ। फैदो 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 फैदो। रोंद्रायबाय।